जोंबो जेराव थिक फाइसक बायजाक जिरायनानै खुमुलुं समनिबो खुमुलुं yang फासिंआन yang फासिं लाहार नुगैमान खानाबो खुमुलुं दुगमालि थांमानि लामा ते yang फासिं जिरायनातु सम्पक नगर तेलामुरा थांमानि लाहार कतर ते yang फासिं राजा खरागुलि थांमानि लाहार कतर जेनि खरांनि मांपलि नरक नुगैमान खानाव जरावो जे तिनि 22 मार्च 22 तारिख हागतर हापांनि बखाक्तै जनता कारफिउ साख्लायजाकमानि फुंनि 7टानि सिमि हरनि 9टानि जरा करona भाइरासनो जेसाके फानो कासुनानि नांनाय आबो थार्ड स्टेज थांयासिनि सिगां आबोनो लुकुरकनि साकथारमुं बाय कासुइनारकनानि बागै दिनै अबहायके 22 तारिख फुंनि 7टानि सिमि सारिक हरनि 9टा जरा जनता कारफिउ केबनकनि अंखरियावै ओ भाइरासनो सलनानि यागनि काटिनानि बागै हाकतर हापांनि बखाक्तै साइटमं नाहारजाकमानि जों नुगैमान खबो हायकेनो अबो जातीय सड़क आसाम आगरतला रोड फियाबा मालखुं मालमानि एबा लुकुरकनि थांफाय बालायके चिनि मकल ग्रीन हनै मानो yang फासिं मांपलि तिसिनो कइनाय नांकुकमानि इमारजेन्सि मालखुं एबा एम्बुलेंस एबा आबो हायके इमारजेन्सि मालखुंनो कारि काइसा मालखुंपानो जातीय सड़क एबा मेन रोड ताबुक सलिमानि जों नुगैमान लिया yang फासिं अबो दुगमालिनि फासिं खरकसा लुकुरकनो फानो खरकसा तिप्रासारकनो फानो फाइमानि नुगैमान लिया ते अबो हायकेनो लुकुरक तिनि जतन साकसाकनि नगो टङै टंलायो नगनि अंखरियावै तामनि बागै हिंगाके जास्ट ट्रायल इन्डियाओ कोनो कारणे जदिअबो गोबां फ्लो खांखांके गोबां महामारी नुकजाक खांखांके बसखांनि जरारागो ओंगै मानो 10 दिन 12 दिन 15 दिन अबो हायके ऑल ओवर इंडिया शाटडाउन खायनानै नांनाय चिनि आमचाय शाटडाउन खायनानै नांनाय चिनि बाजार हाटी चिनि मार्केट शपिं मल्स एबा सिनेमा हल्स अबो हायके लाहार रक हाटी रक बेबा शाटडाउन खायनानै नांनाय आबोनि बागैनो हाकतरनि प्रधानमंत्री नरेंद्र मोदीनि बखाक्तै दिनै 22 मार्च अबो हायके ट्रायल जदिनो बसखाङो खायनानै नांखांखांके लुकुरक आबोनि बागै टियार दातं एबा हास्ते हाकतरनि लुकुरक टियार दातं आबोनि नायमंगनो दिनै अबो हायके जास्ट ट्रायल फुंनि 7टानि सिमि हरनि 9टा जरा जनता कारफिउ खालायजाक नुगैमान खानानि yang उलकुक फासिं नायमाथां बाहिनीनि आदं रक बरक टहलै टंगायो लामा लामा केबो जनतानि कारफिउ नो सुबायै साकसाकनि याफावो केरंनो तिसावै दाना आबहाय दाल बिदाल मांपलि रक बरक काइसमै नायसमै टंमनि जों नुगैमानखा जों जतनो साइमानो दाउसुक जरातै जे 22 चिनि हाकतर इंडिया हाकतर बुसुक जरा बुसुक खरक बुसुक कोरोना भाइरास बाय इनफेक्टेड ओंखा आबोनो जों नायनायखांखांके नुगैमानो जे सेंट्रल गवर्नमेंट नि जे कोविड-19 इंडिया दासबुतो दाउसुक जरातै कन्फार्म केसेस 337 337 जना कन्फार्म कोरोना भाइरास मानजाक मानि दासबुतो ताबुक फाइसक पाइकातै हॉस्पिटलाइज जाक 308 308 जना हॉस्पिटलाइज जाक आबोनि बिसिंगो 23 ते जना लुकुरकनो रिकवरी खालायमानखा एबा हामदै बरकनो नगो किफिलदै मानखा फास बरकनो रममानि बागै जों इन्डियाओ सिमिया गोबांमा हा कतर रगनो गोबांमा कतर कतर कान्ट्री रगनो जों नुगैमानखा थार्ड स्टेज फोर्थ स्टेज रगो सगै किरिमा सिंसा सालचानि सालनो हजार हजार बरक इनफेक्टेड दंगै लुकुरक थै टंमानि मानजागै टंमानि हॉस्पिटलाइजिं टंमानि फियाबा कामियाम जायो जों ताबुक नुगैमान याखो लुकुरक साकथारमुं लुकुरकनि किरिमुं लुकुरक साकथारै सैनिटाइजार हैंड वाश मास्क रक यूज खालामनानै जों कामियाम जाया सुक नुगैमान या आबोन बागै चिनि खरांनि बिसिंथियावबो न कयनानि मुसुंगो जों जे सुक मानसा कामियाम जाय रगबो प्रिकॉशन यूज खालायनाय जों साकसाकनो सेफ टंलायनाय तामनि बागै हिंगे जों साकसाकनि साइटक मुंनो चिनि साकसाकनो मोथाङै मानो चिनि सोसाइटी न मोथाङै मानो चिनि हासेना मोथाङै मानो चिनि हायुंनो मोथाङै मानो फियाबा चिनि बसखाङो बेलाय किरिमा सिंजा जरा फाइ दङ किरिमा सिंजा जरानि यागनि काटिनानि बागै जों जतनि साइटक मुं जतनि सुबासु नांगो जों आमचायो सिमिया लाहारा सिमिया मानखांखांके हासेनि दाल बिदाल आमचाय तिप्रासा हाटी तिप्रासा समनि रगबो थाङै नरकनो मांपलि फुनुंनाय नरक सयब नायतंदि चिनि खरां
जोङो जेराव हाय फाइसक बायजाक आसाम आगरतला मेन रुटनि माधबबारि आमसायाव माधबबारि समनिबो आनि आंगुलखौ फासिं नरक साइनबोर्ड कतर कतर थेफाजाक नुखोना जों बो जागाव ताबुक बासाजाक आं थिक लाहारनि किनारावनो बासाजाक कचाराव थाङैबो yang uyang na sigi nai khang khang ke kaisa phana mal khungkri khoroksan phana thanglai suklai mani bike by bicycle by belai ke percentage जों nugiano nei mano abo hai mangpili chini khorang nei mangpili जों nugui mankha tamani bagi hingkang ke जों jotono sai mano China ni simi je corona virus kirima singsa virus puila China waboni yagulo hakotorni dal bidal amsayo hayung ni dal bidal country rogo kirima singsa virus bini kirima singsa mangpili funuk mani yagulo India o phaisok paika India o chini tabuk tini sagrati 22 March jorati jeng nai nai khangke 337 jon manjak mani koktuma confirm जों जतनो साइमानो तिनि भारत हाकतरनि प्रधान मन्त्री नरेन्द्र मोदीनि बखाक्तै एबा हाकतर हापांनि बखाक्तै तिनि जनता कर्फ्यू इमप्लिमेन्ट खाइजाकमानि फुं 6टा 7टानि सिमि सारिक हर 9टा जरा तामनि बागै अ जनता कर्फ्यू जों जतनो साइमानो अबन सै सिगां रक 144 सेक्सन दालबिदल डिस्ट्रिक्ट रगो दालबिदल आमचाइ रगो दालबिदल स्टेट रगो 144 सेक्सन इमप्लिमेन्ट खाइजाक मानि फियाबा जनता कर्फ्यू हनै लुकुरकनि बिसिङाव जों दालबिदल कमेन्ट्स खना काबो ताबुक न पुइला हायुंगो हाकतर खना मानि कक्तमा जनता कर्फ्यू अबनि बागै न बुमुं रजाक खना जे साक साक जों लुकुरक थांगै दंनानि बागै चिनि सेफटि न जों बिस्कांनि जराबो मोथाङै नारगनानि बागै जों साकबाय थांनो जों लुकुरक जनता रक साइटकनानि नांनाय आबनि बागैनो जनता कर्फ्यूनि बुमुं रजाक खना जों साइमानो त्रिपुराव तावसा जरातै काइसापानो कनफार्म केस हाकत हासे हापांनि बखाक्ति आबो हाय कनफार्म मानजाक मानि कोरोना भाइरास रिपोर्ट करिफानो इंगै मानो ताबुकबो किसासक लुकुरक इनफेक्टेड खा मानजाक खा फियाबा बरंनो ताबुकबो टेस्ट खाइजायनि बागै आ रिपोर्ट रक बा लुकुरकनि बिसाङाव फाइसक बायाखौ जों ताबुक तिनि नरक जतनो नग तंग तंबायो फियाबा जों नग तंगियाव फुंनि सिमिनो ताबुक दिफरंनानि बखाक थाङै दङ जों दालबिदाल आमचाइ किटिंगै नरकनो मांपुलि फुनुगै तंमानि नाहारमुं अबनो चिनि गामि आमचाइनि लुकुरकबो साक जों साकबाय थां जों एवारनेस जोंनानि नांगौ जों साइमानि नांगौ ओ भाइरास बस जति किरिमा सिंसा जों दालबिदाल एक्सपार्ट रकनि खुक्तै मेडिकेल रिप्रेजेन्टेटिभ रकनि खुक्तै खनाय मानखा जे 1 मिटारनि गाना रगो थांका हांकेन ओ भाइरास सलावो याक बाय याक मिलि लाइके हेनसेब रखांके ओ भाइरास सलावो केबो हाइसुक खांगा कुसुक खांगा के सलावो गोबां मानै रक टां खांगा आबुनि बिसिंथिबो जों सलय मान आबो हाय मांपलि रखनाय मानका खरससो बै कक साना पानो आं यां यां नासिकनाय मानि खरकसा पानो लुकुरक बर रकनो पाब्लिक रकनो मालायानि बागै नरकनो कक सावै बरंनि स्टेटमेन्ट रखनारै मानलिया यांगो फासिक नरक नुगै मान खानावबो आगरतला टु तेल्लामुरा एबा चम्पकनगर थांमानि आसाम आगरतला मेन रुट फियाबा आं कक सामानि 5-6 मिनिट कावै दङ ताबुकबो मालखुं खुंसापानो बाइक खुंसापानो थांमानि मांपलि नरक नुगै मानलियाना तेव बाहायकेनो जों साइटकनाय हरो सिमिया खुमुलुं हाक्ति मान्दाय हाक्ति रगो थांगै आबाहायके दालबिदाल तिब्रासा हाति रगो थांगै जों नरकनो मांपलि फुनुगनानि साइटकनाय नुगै मानखानाय यांगो नायमाथां बाहिनी एबा CRPF नि खरकसा खरकनि आदं रक दङ बरक बाहायनो अरो जनता कर्फ्यू अबो मुंसासक पार्टी मुंसित्रां यातै लुकुरक एबा लुकुरकनि बिसिङाव बाहाय टुंफ्लालाय मुरक नुगजियातै बरक अबाहायके अ जागावो डिउटि खालायदोंमोन नुगै मानखाना कायसा कायनि मालखुं रक फाइमानि जों नुगै मानखा नांसुकमानि लुकुरक नांसुकमानि बर रक एबा नांसुकमानि सार्भिस रक आबनो मथागिया तंनानि बागैनो हासे हापांनि बागै हाकतर हापांनि बागै कयमं नारजाक मानि फियाबा तावसा जरातै जे कक्तमा ऑल ओवर इंडिया नि जतो ट्रेन्स रक एक्सप्रेस रक मथागै रजाक मानि 31 मार्च हर जरातै जों आबहाय कक्तमा मानखा मथागै रजाखा इंटरनेशनल जे फ्लाइट इंडिया वो लेन खायमानि आबो मथागै रजाखा गोबां मा सर्विस बास सर्विस रक मथागै तनजाखा तिनि दालबिदाल बाहायके जे इमार्जेन्सी सर्विस न करी जतो सर्विस रक मथागै तनजाक मानि जों कक्तमा मानखा नाहारमं कायसानो जे जों जतनो साइमानो जे 12 घन्टा ओ भाइरास कथां टंगै मानो
12 घन्टा बो कथां टंसाक जों फुंनि 7टानि सिमि हरनि 9टा जरा 12 घन्टा 15 घन्टा फानोंथों 14 घन्टा फानोंथों जों खरकसा बाय खरकसा मालायलाया दंखो अ भाइरास बो सरियासिनि सिगां नाथाय खरकसानि सागो सलायासिनि सिगां न अ भाइरास थैमा थांनाय आबनि बागै थार्ड स्टेज फोर्थ स्टेज थांयासिनि सिगां अ भाइरास न कासुइ नारगनानि आबहाय नाहार मंगन इन्डिया हागतरनि एक्सपार्ट रक एबा हागतर हापांनि खै साइटमं नाजागमानि जों नुहुरि मानखा जों अबहायकेनो सैमानो जार्मानी रगो इटाली रगो इराक रगो इरान रगो गोबां मा बर' रक ताबुक मानजागलाय किरिमा सिंसा लुकुरकनि बिसिंगो सलावै लुकुरक हस्पिटालाइज ngै दङ इन्डिया हागतर आबहाय किरिमा सिंसा मांप्लिता फाइथों आबनि बागैनो हासेनि जत लुकुरक साक एबा साकबाय थां साकनि पयतु खायमानि मतायनो ईश्वरनो जिसु ख्रिस्टनो आल्लानो श्री कृष्णनो पुजिलाय दङ सुरिलाय दङ खुलुमलाय दङ माने आबहाय मांप्लिरको नुगै मानखा फियाबा फेक निउज एबा रिउमार्स जों स्प्रेड खायावै सय गुबै कक्टमा जे ताबुक पार्टी दं माने आबनो न जों सालायखां कांके दै खरकसा पिलायखांगा जावो जों नुगै मानखा गोबां मा फेक निउज रक गोबां मा रिउमार्स रक ताबुक WhatsApp ससियेल मिडिया रगो एबा खेबा दालबिदाल WhatsApp ग्रुप रगो स्प्रेड खाजाक दं माने फियाबाबो जतनि बागैनो किरिमा सिंसा तावनि बागै हिंगा जों जतनो सायमानो जे कतर डेभलप कान्ट्रि रगो फानो आसक क्लीन बरंनि कान्ट्रि बरंनि स्टेट दं माने या लबो जे कोरोना भाइरास किरिमा सिंसा बबो हायके सरिका बबो हायके बरगना बथारै दं फियाबा इन्डिया हायाव जागाव आसक लुकुरक गोबां लुकुरक दं माने गोबां सुसाइटि दंमा जागा रगो जिनि गामि आमचाइ रगो जिनि सुसाइटि वो जदि न अ भाइरास फाइ सक पाइखांगा सरिखांगा स्प्रेड दंखांगा बिसो जति किरिमा सिंसांनाय गोबां मा लुकुरकनि स्टेटमेन्ट जों खालामनानै हाय हासेवो एबा जिनि हाकतरो खरगुसक डाक्टर दं खरगुसक हेल्थ रिप्रेजेन्टेटिभ दं खरगुसक हेल्थ डिपार्टमेन्टनि आदं रक दं बालाय जिनि पार्सेन्टेज नायनायखे बालाय किसा जतनो से मानजागै जतनो हस्पिटालाइजिं हाके साबनो नायलायनाय कक न जिनि थानि बालाय किरिमा जिनि खावो हाब्रु फियाबा किरियावै जों साक जों प्रिकुएसन नानानै बागै साक जों थांनानै बागै साक न जों एवारनेस नानै नांनाय साक न जों सायमानानै नांनाय अ भाइरासनि काटिनानै बागै तामो खालायनानै नां मां पलिटिसियान प्रबिन लगे आं रनजित जिनि खरां नंखा जिनि जतनि नायथक मोखांनि गायसा गरन नरकनि पुवानि जुदा जोंजाल रखनो या काकनानि बागै गायसा निकुमा दुगै फायगा डाक्टर टमसन देबबर्मा कर्नाटकनि राजीव गांधी यूनिवर्सिटी ऑफ हेल्थ साइंस RGUSSO BDS PGDCC PGD MT PGDL खलाई फाइजाक डाक्टर टमसन देबबर्मा राजाखर आगतलानि कृष्णनगर डाक्टर टमसन डेन्टल केयर फियोगै लुकुरकनि बुवानि जुदा जोंजाल रखनो या काकनानि बागै उरेल एग्जामिनेशन एक्सट्रैक्शन ऑफ टीथ रूट कैनल ट्रीटमेंट स्केलिंग RPD FPD CD restoration
RCT orthodontist treatment no khobui buani x-ray khlaijaknai sebrokno tubi phaika Dr. Thompson's Dental Care. Nikuma Dr. Thompson's Dental Care, Krishnanagar Main Road, opposite BJP Party Office, Agartala Shaltang Tripura 799001. Kokduk 9731260287 eba 8837317224.